खुलुमबाय लोगोफोर आंनि संग्राय गादाव इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ एकदम देलाय मालाय बोरायजों बुरैजों आरोखि बिजनेयाव थांनो नागिरदों ओमफ्राय देलाय मालाय गोसो गोरबोनिफ्राय एकदम स्राय हरलायबाय आरोखि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो ओमफ्राय चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंबा अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांदो आरो नुवाखै बिथाङा माबायदि आं एकदम केमेरायाव नायनो होगासिनो नायथारा जि एकदम मा होनगासिनो आरोखि आं केमेरायाव नायनो थिननायानो ओमफ्राय नै बेवाइनि फिरफिलिजों होलांबाय आरो थांनाया नै माइफ्रानो माबायदि जादों लोगोफोर नायनो एकदम जाथि जुथि गोजा मोजाङानो जायाखै एबार माइया नै लोगोफोर खोमायाबो लदिदि आरोखि आङो सनाखौनो गाननो बावबाय ओमफ्राय अरजाला ओमफ्राय जों बिजनियाव मानि थाखाय थांदों नोंथांमोना नायलांबाय थाबा नुगोन ओमफ्राय अबाव थांगोन बिजनियावबो थांगोन आरो ओमफ्राय बिजनिनिफ्राय काजलगाव बिजनियाव थांनायनि जाहोनखौबो दा दसे उनाव खोन्थाबाय थागोन आं नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां अब्लानो नुगोन ओमफ्राय बिजनि टु काजलगाव थांनोसै आरो एकदम काजलगावआवबो दसे बेरायहैनोसै काजलगावआव मानि थाखाय थांगोन नोंथांमोना नायलांबाय थादोल' अब्लानो नुसिगोन आरो आं मानि थाखाय थांगोन नै एकदम आंखौनो ओरै नायनो एकदम स्टाइल खालाम नायगासिनो आरोखि थैनोसै माबायदि नुयो मोखाङानो माबा गोजा मा होनोमोनलाय सिथर ब्रेव ब्रेव गोजा जाबाय सिथरथ' गैया ओरैनो सबाय ब्रेव ब्रेव जाजोब्बाय आरो बिथाङाबो क्रिमबो बायना होलाबा आंनो फैयै मोनफैबाय लोगोफोर काजलगाव नोगोराव आरोखि एकदम सना गानबावरा दिल' दिदिनो ओमफ्राय हौवाखौ बिजनियाव गारबोनानै फैबाय आरो ओमफ्राय दा काजलगावआव मोनसे खामानिनि थाखाय फैदों जोङो ओमफ्राय नैबे आनैयाबो नै बेखौ फिसाजोखौ लाबोदोंमोन आरो डक्टरनाव ओमफ्राय फिसाजोनि जोंबो फैबाय खामानिया बेनिबो आंनिबो नालाय न'नि खामानि नालाय ओंखायनो ज' फैबाय आरो जोङो साफा गुदियाव लोगो हमनानै ओमफ्राय दा काजलगावआव मानसि नेगासिनो काजलगाव टाउन आरोखि काजलगाव टाउना बारा गिदिर नङा फिसासोफोरनि बारा गिदिर नङा बिजनियासो देरसिन बारा गिदिर नङाथ' बिजनिया देरसिन जोंनि बिजनिजोंनो अबाव हानोना फैयै मोनफैबाय नै बबे आयदायाव आरो दाउ फारामा बेनो जाहैदों आयौ नै बालायाव सौदावलायसैमोन गेटआलाय हब्रै गेटआबो देन्जारसो नै लोगोफोर मेलेम खंख्ला नालाय माथो होनबावनो बिजनियाव माखासे ब्लग लानायखौनो एकदम बावगारनानै दानलाजोब्बाय ओमफ्राय नै डाइरेक्ट दाउ फारामाव थांनायखौ भिडिअ लाबाय आङो ओमफ्राय होबाय आरो ओमफ्राय नै दाउ फारामा बिदि लानांगौ जाहैदों जोंबो फैसा लानाया गुरलाब लानाया सरखारनि गुरलाब जानायाबो मामुलि नङा लोगोफोर नै लोगोफोर जों दाउ लायग्रा दाउ नायनो थांग्राजों थांग्रा एकदम फटक लास्रोलायनाय बायदि भिडिअ खालामलायनानै लाबाय आरो ओमफ्राय नै दाउफ्रा ओमफ्राय एकदम भिडिअ खेबनायानो माबायदिखौबो माबा थाबायला खेबनानै एकदम लोहो मावग्लुंहोजोब्बाय आरो बोरैबा मोनसे खेबथेराबो माथ्राबो भिडिअ खेबग्राया बेलेगसोमोन नालाय आं बेलेगनिसो खेबनो होदोंमोन ओमफ्राय नै दाउदै दैसे दंफालायबावसो आरो ओमफ्राय नै माबायदि दाउआ अयथासार मोनामो दे एकदम थानो हाया मोनामनाया बोरैबा मोनसे मोनामनानै खालग्लुंजोबो आरो बोरैबा मोनसे मोनामखायो असान्थिखा मोनामनायानो दाउदैखौ बिदि सोनानै दोननोनो कार्टुन थोलायलाया जाहैदों ओमफ्राय नै दाउखौ माबायदि गहोयो बे सिङाव दाउ गहोग्रा आरो 300टा दं जाहैदों दाउ बिदैया गहोदों दा फैयै मोनफैफिनबाय लोगोफोर आंगोनि आंगो एकदम बिजनि नोगोराव आरो दा मा लांफागोन नोङो आंहा खानाया खेंख्रि नालाय एसे खानाय बोनो थाखाय मुलि लांफानो नागिरदों आंना लोगोआ बोनानै होयो हेन्दलुमाव थांग्रा लोगोआ बे बोनानै होगोन आरो मोनफैबाय दा बिजनियाव फैनानै बायदिसिना लाखांनानै नै जोंना न' लाइना खाराप जानानै दं ओमफ्राय थारानो जदों खोमा ओमफ्राय थार लाबाय आरो मबाइलाव लाबाय थायो जोङो लाइननि माबा माबि माल नांगौ मागौ नैबे हनुमान मन्दिर खाथियावनो आरो हनुमान मन्दिरा नैबे ओमफ्राय सिद्दा आरोखि दखाना नैबे मोनालायबाय काजलगाव बिजनि दोनद्रायना फैनानै नै संफैलायबाय दाउजों खुमब्रा एकदम दाउजों खुमब्रा जानो लुबैनानै एकदम संनानै जाबाय आरो संबाय बोरैखौनो मोनामबाय गोदा होनानै ओमफ्राय सारायनि अबस्थायाथ' गोदोनिनोहाय बे लोगोफोर आं बे साराया आरो गोदो आं मोनफैनिनो गोदोनिनोखानो ओमफ्राय बै खुमब्रा संनाया गोदोनि नङा आरो दानि गोदान मुगानि खुमब्राजों दाउजों संनो होननानै लाबाय आरो बेनो गोसोम साराया खामनानैसो जानायहाय बियो हुबाबो जाया हुबाबो माबाखाया गुफुर जाखाया माथो खालामनो आरो हुबाबो गुफुर जायोलायनो संला संलि जाला जालि
मोनफैनाय लोगो लोगोनो दाउ बे आथिं थोंनैखौ बोरायनो होगोन आरो बे आथिं थोंनैखौ बोराया जायो जोंना बिखाया हनै बेदरखौ एवथ्रमखांनानै नै लोगोफोर होनानै लाबाय आं आरामसे खुमब्रायाव बेजों खोबहाब संनानै आरामसे मुजि होलायनानै जानोसै आरो गोथावनो खुमब्राजों दाउ होनबाथाय एकदम खुदैयानो गखायो ना मा होनो एकदम खुगायाव खुदैयानो गखायो आरो ओमफ्राय नै दा आराम एग्लुंबाय आङो एग्लुंनानै बेखौ खोबहाबनानै मोनहोनोसै आरो गोबाव संनानै गोथाव जानोसै मोखां नायलायलायनाय फिसा फिसौ बिखुनजो बोराय ना मा होनो लोगोफोर एकदम नोंथांमोना खुमब्राजों दाउजों जानो गोथाव मोनगोना मोना ओमफ्राय आं खिन्थु खुमब्राजों दाउजों जानो होननाया गोबावनिफ्रायनो होनखाबायमोन गोबावनिफ्रायनो होनबाय थाखादोंमोन ओमफ्राय दा आं संनानै जाबाय आरो दाउआबो न'निनो खुमब्रायाबो न'निनो ओमफ्राय खुमब्राया एसे गोखै दंसोलायबावहाय लोगोफोर ओंखायनो नाम्बार माला मोनजागोन होननानै मोनाबाबो आथुर जाला जालि जाबाय आरो बोरायखौ थाब दै एसे होस्रोनानै लाबाय आं एसे दै होस्रोनानै गोबाव खोबनानै गोदौहोनोसै आरो रायलायनायानो जालायलांलाहाय ओमफ्राय बेयाव आं बारा रायलायनाय होआखैमोन नालाय ओंखायनो आं भइस होनानै होबाय नोंथांमोनाल' गाज्रि दामोनसै आरो भइस होनानै होनायखौ एकदम नै माबायदि नुदों ओंख्रिखौ एसे फुरगावगाव नुयोहाय बारा कालार नुवा मबाइलाव ओरैनोबाथ' कालार नाङो रियेलाव नै आंना ओंख्रिया मोनबाय एकदम खोबनायजों ग्रोब मोननायजों ओमफ्राय दा मोनखांबाय नालाय जानोसै आरो अब्ला जों भिडिअखौ जोबजासे नायनो थाखाय गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय थाबाय दे लोगोफोर बाय बायसै जानाय लोंनायखौ होलाबाय थाला इसिमनो होनायखौ नायदो।